बेसे गरमब्रा गरम दिनाव गरम जायाब्रा मा थान्दा जानोसै नामा आंनाथ' हराव उन्दुनायानो जालालै मेगन मोदैसो जाबाय आंना मेगन मोदै गरमनि थाखायनो औ लोगोफोर बे गरमखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय मानो होनोबा इसिबां गरमलै लाब्रा लाब्रि लोगो नोंथांमोन जोबोर गरम बे गरमाव थाब भिडिअ लाबोनो हानाया एकदमबारे इम्पसिबल मतलब इम्पसिबल गुबुनफोरबायदि फाक्का न'बो गैजा रोङा नालाय एसि लगायनानै आराम भिडिअ बानायबाय थानो खस्थ' जायो नोंथांमोन जोबोद खस्थ' जायो गरमाव भिडिअ बानायनो जोबोद खस्थ' जायोलै भाइमोन नोंथांमोननि कमेन्टखौ नुबा बोरैबा मोनलायलायथारो भिडिअ थाब हेगाराबा बरिं मोनो सोरनिबा आइया नेनानै दङनो आफाया नेनानै दंनो आबैया नेनानै दंनो आब'आ नेनानै दंनो बेफोरबायदि कमेन्टखौ नुबाथाय आयै हान्थु मानि मोदै गलायो आंना हान्थु मानि औ लोगो नोंथांमोन जों जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ थाब होनो नाजायो नाथाय बे गरमा ओरैबायदि गरम ब्रां हानो नागिरालै आरो बेबायदि गरमाव माबा मोनसे खामानि मावनो लाबाथाय बे गरमा खिथु होसोनानै होयो बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव भिडिअखौ सानफ्रामबो लाबोबाय थानो हायालै माथो बुंबावनो दस्तिफोर अखा हाबाबो बेनो सान्दुं दुंबाबो खस्थ'लै गरम दिनाव होनबाथाय बेनिखायनो थाब भिडिअ लाबोनो हाया एकदमबारे माहाजोन इउटुबारबो नङा जाहैबाय नालाय बाखि जियानो जादोला नोंथांमोना अनसायगोन होननानै आसा थाबाय आरो नोंथांमोना अनसायखायो लोगोसे आरो मोनसे फिसा गुरै खावलायनाय लाब्रा बड' कार्टुनखौथ' नोंथांमोना नायो खम जालाखौबो नायदो बेबो जोंनिनो चेनेल नङा होमबा खम जालायाव भिडिअ होगोन नायबाय था बेयावबो भिडिअ होगोन नायबाय था दै आरो भिडिअखौ एकदम गरम बोथोरा थांखांनायनि उनाव एकदम बेक टु बेक लाबोबाय थागोन दै माने जेसेबां हायो एसेबां थाब लाबोनो नाजागोन नाथाय दासान्दि गरम नालाय एसे हाद'आ जागासिनो दङ एसे बुजिदो दै दस्तिफोर एसे बुजिदो बिदिबालाय लोगो नोंथांमोन भिडिअखौ दिनैनि थाखाय दोनथ'नोसै गाबोन मोनाबिलियाव लोगो मोनफिननोसै दस्तिफोर जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ दै दाबावथार बे लाइनखौ